सालकदगमा रोमै हास्तेनि विधानसभा चंबारिनो लुकरक नायसिंलाय दंलायमानि विधानसभा चंबारिनि सिगां थोंरोंनि केसे खेरेंबाय बुलाय तगलाय ओंखा वालाय सुग्लाय ओंखा बबा बुथारलायख्या चंबारि लायखे गोसां गोसां ओंगानो हनै तंगसं लुकरक हागाय दंमानि फियाबा चंबारि लायमानि उलब थोंरोंनि केसे खेरेंबाय बुलाय तगलाय बुथारलाय नक सकसालाय राबार सकसालाय ओंलाय दंमानि मांग्लि गासै फायुगा गोरों गोरों बखास्ते आमसायनो चंबारि लायमानि उलब तंगसं तंनानि बागै हांकर फानि सिमि चेंगै बखास्ते फा चीफ इलेक्टोरल ऑफिसर जतो थोंरों बदल रकनो तैयै हास्तेओ तंगसं तंनानि बागै कक्सा पान्दा खलायग्या फियाबा ताबुबो हास्तेओ तंगसं ओंमानि नुगजाग्या थोंरोंनि केसे खेरेंबाय मानि फान देरारुमानि मांग्लि गासै फायुगा मरा चमनि विलेज कमिटिनि बर्धमान ठाकुर बा खयरपुर बाय खबजाक दामनै तामै सति थामथि तामानि जराव तिप्रामथा खायो हनै 15 कानि राबार बागान सकसाय गलांखा सामं सिद्रा ख्लायनाय रक आरपीएस मुंगै बदल कायसा स्नामै राबार बागान गायलेमानि साबरक सकसाय गलांखा ताबु बसायमानिया पातिमानो तयै आमसायो बेलायखे तुंफ्ला लायजाक हिरिकिद्दा प्रमा खामान जागोन बुमु खामान जागोन का तो अब मर असमनि नि जागा ओइ लेक्सस नाम लेक्स टोटल कय कानि र खामगोना आरो टोटल कय कानि नामे तो बागान कानि नामे बागान दुइकानि अन साबो सक अब सब जों तो साइनि अब सब अब अ बागान बाय को खरो जाका नर किसा साइजमन किसा साइखना बागान खै अब जोंनि खाथानसार आबाद प्रडिउसार ससाइटिनि और विभिन्न बागे जागा आर नि बिसिङाव अमताव मुखे बाउन्डारि एरिया वो एरिया नि बिसिङाव गोरोंसा जागाव सगियाबो और कायसा सका उ बाजाराव कायसा सका गाय तलाव कायसा सका इटा जागा सका अम कायसा केनो ना केनो कायसा दागि माने बागैनो अम सब माने हायके अम हायके तो संना कगिया खरो रजां माने के एमने बरक रक साइजमान आबो जों केमनो फनो नगु नगिया साइबो माइया किया खरकसा बरक बनगु हनै साव हायफनो बबो सिनिया इंगेसिन ताबो केमनो रमाय आं दङ हायफनो उलो साबो सय खलाय आबो मानजागोन आमने बिसिङो ताव फायर सार्भिस फाकिया जे हट नांमानि आम बेबनो बथारि बायका एमने टोटल कय कानि र खामका खामानि तो बिसि खामलिया तारफ्राय अर 150 बुफां थाइथोंखा आरो दङ 20-30 टा आयंग गाय 40-50 टा प्राय 150 बुफां थाइदों के आकलिन परिचय किसर आंखाय खाथानसार आबाद प्रडिउसार ससाइटिनि भाइस प्रेसिडेन्ट सुप्रामेयर